सिगां खिन्थारो जोंनि बासायगिरि प्रभु इसोरखौ हामबाय होनदों आरो नैथियाव इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्रा साफ्रोमखौबो हामबाय होनदों। जों इसोरनि बोसोननि फारसे थांनि आङो लादों 1 करन्थिनि 3:17 अब्ला आं फरायनो बेयाव होनदों बिनिखायनो सोरबाया बे इसोरनि न'खौ संहार खालामब्ला इसोरा बेखौ संहार खालामगोन मानोना इसोरनि न'आ गोथार आरो नोंसोरनो बे न'आ प्रेज द लर्ड हालेलुया। बेयाव मा होनो ना अनलायग्राफोर बेयाव होनदों बिनिखायनो सोरबाया बे इसोरनि न'खौ संहार खालामब्ला इसोरा बेखौ संहार खालामगोन मानोना इसोरनि न'आ गोथार आरो नोंसोरनो बे न'आ अनलायग्राफोर जोङो इसोरनि न' जोंखौ बाइबेलाव होनखाबाय जोङो इसोरनि न' जोङो माब्रैबा इसोरनि न'खौ साफा दोननाय जागोन जोङो माब्रैबा इसोरनि न'खौहाय जोङो संहार खालामनाय जागोन जोङो मिथिगौ ना अनलायग्राफोर जोङो सोरजोंबा नांलायनानै सोरजोंबा एना एनि जालायनानै जोङो खेमा होलायनो हायाब्ला जोङो जेब्लायबो नासाफोर गोदोसोनानै थायोब्ला जों जेब्लायबो जानाय सोंबायजों जों गोदोसोनानै थायोब्ला जों इसोरनि न'खौ संहार खालामनाय जागोन अनलायग्राफोर। बिनिखायनो जोङो जानाय सोंबायफोरखौ जों नागारनांगोन जोङो खेमा होलायनांगोन जोङो अनज्लायनांगोन जोङो खेमा होलायनो हायाब्ला जोङो अनज्लायनो हायाब्ला जों इसोरनि न'खौ संहार खालामनाय जागोन। बिनिखायनो जोङो इसोरनि मन्दिरखौहाय जों साफा दोननि जों जानाय सोंबाय नासाफोरखौ गारनि जोङो खेमा होलायनि अनज्लायनि अनलायग्राफोर अब्लासो जोङो इसोरनि न'खौ साफा दोननाय जागोन नङाबा जों इसोरनि न'खौहाय संहार खालामबा जोंखौ इसोरानो संहार खालामफिनगोन होनना बुंदों इसोरानो जोंखौ संहार खालामफिनगोन आरो जों इसोरनि न'खौहाय जों जेब्लायबो साफा थायोब्ला जेब्ला जोबनाय समा सफैगोन अब्ला जोङो सोरगोआव थांनो मोनगोन इसोरजों नङाब्ला जोङो संहार जायोब्ला जोङो बै नोरोगाव थांनांगोन नोरोगाव ओरैबायदि सैनांगोन बेयावहाय गाबब्लाबो हाथाय अख्रेब्लाबो गनाय नङा ओरैबायदि सैनांगोन बे रोहो रोजोनाय अरबाय गारगोन अनलायग्राफोर जोङो इसोरनि मन्दिरखौहाय जोङो संहार खालामोब्ला इसोरा जोंखौ संहार खालामगोन होनखादों। बिनिखायनो जोङो इसोरनि मन्दिर